दायो नै ओंख्रिया रेडि जाहां जाबाय आरोना नै लावखौ नाफ्लेग्रोना लानोसै आरो खनसे दै होबावगोन खनसे दै होग्रोबाय लावखौ नाफ्लेनो थाखाय नै जा टेस्टि नुखाबाय लोगोफोर ओमफ्राय दा नाखौ एबार खनसे दैफोरखौ होनानै एबारनो नाखौ एप्लाइ खालामसिगोन आरो मस्ला मस्लि एप्लाइ खालामना होसिगोन आरोना लोगोफोर बे उनाव नायदो आरो टेस्टखौ माबायदि जायो नायनोसै दायो आरोना लोगोफोर माबायदि एकदम बरिया नुखाबायना लोगोफोर खायसे नाफुलायनाङा लावा नै लोगोफोर नाय टेस्टखौ मोदोमनाय नुखादों